टाइम 8 निउसआ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद नाग्रिजुलि दखरा एबसु बेखौ जिबायदि ब्लेम होनो नागिरदों दा बेनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आङो खावलायदों आरो लोगोसे आङो निन्दा खालामदों बिथांमोना जोंनि बे जि बड'फानि मुसुखा बेखौ फज'ना दोननायनि सिगां माबायदि अबस्थायाव दंथ'योमोन बेखौ बिनि फिडबेक बेखौ मोनथियालाबासिनो बेबायदि निउस फोसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आङो बिथांमोनखौ आङो खावलायदों लोगोसे निन्दा होदों बिथांमोना जाहाथे मोजां साननानै मोजां निउस जुदि फोसावनो हायाबा बिथांमोना निउस खालामनायखौ बन्द' खालामनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिफ्राव जि गोरोन्थिथ' नङा बियो जेनेबा मावनो थानाय जि आद्रा खामानिफोर बेखौनो जुदि टाइम 8 निउसआ फट' मोनोब्ला भिडिअ मोनोब्ला ब्लेम होनानै बायदिसिना भाइरेल माने निउस खालामनो हायोबा आङो खावलायगोन बिथांमोनखौ दिनैनिफ्राय एबसुनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ बिथांमोना निउस खालामनो नाङा बेखौ आङो खावलायबाय। जायजों बेजों खोथा गैया जोङो मान सनमान होदों नाथाय दिनैहाय बे निउसआ जेरैबायदि माने जोंनि सायाव गाज्रि मोनसे ब्लेम दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव मोनसे ब्लेम होनो नागिरदों नाग्रिजुलि दखरा एबसुखौ ब्लेम मोनसे होनो नागिरदों दा बेनिफ्राय दा बेखायनो आङो सानदों बे निउसआ नैबे जिथु फेसबुक भाइरेल जाबाय बा टाइम 8 निउसआ भाइरेल खालामबाय बिनि एगेन्स्टआव आङो दिनैहाय जि मोनसे रिएक्सन होफिनबाय बेखौ लानानै बिथांमोना जुदि बायदिसिना सानोबा बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया आरो बेखौ लानानै बिथांमोना जुदि आरोबाव गुबुन रोखोमनि सिन्था खालामनानै बिथांमोना निउस जुदि बानायफिनोबा आङो बिनिफ्राय आं सानदों बे निउसनि सायाव आङो आयेनगत भाबै राहा लानो थाखाय आङो थियारि आरो बेवहाय बे पर्टेल निउसनि सिङाव जायफोर मानसिफ्रा कमेन्ट होदों बायदिसिना गाज्रि कमेन्ट होनाय आङो नुनो मोन्दों बे कमेन्ट होग्राफोरखौबो आङो खावलायदों बिथांमोना बड'फाखौ खुगाजों सिबिदों ना गोसो गोरबोजों गोसो मेलेमजों मोदोमजों सिबिदों आङो बिथांमोननि सिगाङाव आङो सोंनो लुबैदों आरो आं नुफेराखै बै मानसिफ्रा माबायदियै माने बड'फाखौ सिबिदों दा जायफ्रा थांनाय गोलाव समाव बड'फानि नाम लायामोन बड'फानि बायदिसिना सान्थौ सानस्रिनि सायाव खामानि मावाखैमोन दिनैनि टाइमाव माखासे माने मा होनना बुङो मेगन गोसा मानसिफ्रा दिनै बड'फानि नाम लाफ्लानानै बायदिसिना खामानि मावबाय थानायफोरखौ जोङो नुदों दा बेनिखायनो बड'फाखौ जुदि बड'फा हिसाबै मान सनमान होनो लुगैयोबा थांनाय गोलाव सम दासिम आरो इयुनसिमबो बड'फाखौ बड'फा हिसाबै मान सनमान होनो थाखाय आरो सोरबाया मान सनमान होनायखौबो मान सनमान होनाय बायदि लानो थाखाय आङो बयखौबो खावलायबाय।